हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ डिजिटल आपडेट इडुकेसनाव गासैखौबो गिबियावनो बरायना लाग्रोबाय लोगोफोर। दायो लोगोफोर लेटेस्ट आपडेट्स नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। दा बे आपडेट्सआ जाहैबाय लोगोफोर साख्रिनि खौरां नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय। दा जोंहा लोगोफोर IBPS क्लार्कनिफ्राय गोदान साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैदों दै लोगोफोर। दा भेकेन्सियाहाय एसे बुरजायानो दङ। दा जोङो अफिसियेल नटिसखौहाय नायगोन माबायदि टाइपनि जागोन साख्रिनि भेकेन्सिया आरो मा डिपार्टमेन्टआव दङ आरो नोंथांमोननि फरायनाय बैसोहा बेसेबां नांगोन जों गासैखौबो सावरायगोन लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजोंहाय। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ हानायसिबां स्किप खालामाजासे जोबजासिम नाय अब्लासो बुजिगोन लोगोफोर। आरो नोंथांमोना चेनेलाव गोबाङानो दासिमबो साबस्क्राइब खालामाखै लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोबानो जाबाय आंनिफ्राय नोंथांमोन गासैनिसिमबो जावले गुरै खावलायनाय जाबाय लोगोफोर। दा जोङो अफिसियेल नटिसखौ नायनोसै लोगोफोर बारा गोबाव खालामा। दा बे अफिसियेल नटिसआ जाहैबाय लोगोफोर नोंथांमोननि थाखाय IBPS होननाय इनस्टिटिउट अफ बेंकिं पार्सनेल सेलेक्सन माने बेंकनिफ्राय लोगोफोर गोदान साख्रिनि भेकेन्सि ओंखारनानै फैबावदों। बे साख्रिनि भेकेन्सिया जोंहा डिपार्टमेन्टफोरा जोंहा दङ लोगोफोर CRPCSA बेबायदि पस्टआव दं दे लोगोफोर माने कमन रिक्रुटमेन्ट प्रसेसआवहाय जोंहा पस्ट दङ साख्रिनि डिपार्टमेन्टआहाय ओमफ्राय रिक्रुटमेन्ट अफ कास्टमार सार्भिस एस'सियेट्सआवहाय दङ। दा बेनि अनलाइन एप्लाइआथ' जागासिनोखा लोगोफोर। दा नोंथांमोननि अनलाइन एप्लाइनि लास्ट डेटआहाय जाहैगोन लोगोफोर 21 आगस्टआवनो लास्ट डेटमोन लोगोफोर। दा बेखौ एक्सटेनसन खालामनानै पस्टपन खालामनानै बारायना होदों डेटखौहाय 28 आगस्टसिम नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दे लोगोफोर। 28 तारिखसिम नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। देन लोगोफोर बेनिफ्राय नोंथांमोननि बैसोहाय जानांगोन 20 बोसोर बैसोसिम जानानै नोंथांमोना 28 बोसोर बैसोसिम एप्लाइ खालामनो हागोन। माने नोंथांमोना 8 मार्च 1998 निफ्राय जन्म जानानै नोंथांमोना 2006 मायथाइनि 8 मार्चसिम नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दे लोगोफोर। बेखौहाय बुंखादों ओमफ्राय माखासे एज एलिजिबोल थायो बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोननि फरायनाया जाहैबाय लोगोफोर बे नोंथांमोननि फरायनायाहाय डिग्री पास जानांगोन जाहैबाय जायखिजाया इउनिभार्सिटिनिफ्राय नोंथांमोना ग्रेजुवेट पास जाबानो हागोन दे लोगोफोर। जेनेरेल नोंथांमोना फरायनायबानो एप्लाइ खालामनो हागोन होननानै बेवहाय बिथांमोनाहाय लिरनानै होखादों। दा नोंथांमोना जायफ्राहाय इन्टारेस्टेड नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। जेनेरेल फरायनायब्लाबो नोंथांमोना डिग्री पास जाब्लानो एप्लाइखौहाय खालामनो हागोन आरोखि ना लोगोफोर। अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव फिस दाननांगौ दं। बे फिसआ जाहैबाय नै SC ST PWD एक्स सार्भिसमेन जायफोरा बे केटेगरियावहाय गोग्लैयो बिथांमोनाहाय 175 नोंथांमोना पेमेन्ट दाननांगोन। बेनिफ्राय आदार्स जायफ्रा OBC MOBCफोर बिथांमोनाहाय 850 रुपिस नोंथांमोना पेमेन्ट खालामनांगोन दे लोगोफोर अनलाइन एप्लाइ खालामब्ला। दा प्रिलिम्स एग्जाम जागोन फार्स्टआवहाय। दा प्रिलिमिनारि एग्जामावहाय साबजेक्टफोरा नायना लाबानो जाबाय। बे साबजेक्टफोरखौ नायदो बिनिफ्राय बेवहाय 100टा कुइसन फैगोन जाहैबाय 100 मार्क्सनि। ओमफ्राय टाइमा जाहैबाय 60 मिनिट्स दे लोगोफोर। 1 आवर नोंथांमोना टाइम मोनगोन एग्जाम लिरनो थाखाय। दा प्रिलिम्स एग्जाम जोबनायनि उनाव मेन एग्जाम दं। मेन एग्जामाव साबजेक्टफोरा नायना लाबानो जाबाय नै मेन एग्जामनि थाखाय साबजेक्टफोरा होनाय दंखायो। बेनिफ्राय मेन एग्जामावहाय 160टा कुइसन फैगोन। बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोननि मार्क्सआ जागोन 200 ओमफ्राय 125 मिनिट्स नोंथांमोना टाइम मोनगोन लोगोफोर एग्जामखौहाय होनो थाखाय। दा नोंथांमोननि बे मिडियामाहाय अनलि नोंथांमोना इंलिसजोंल' एग्जामखौहाय होनो हागोन दे लोगोफोर। इंलिस लेंगुवेजजोंल' फैगोन एग्जामाहाय इंलिसजोंल' नोंथांमोना मोननो हादों। नेगेटिभ मार्किं दं दे लोगोफोर गोसोआव ला 0.25 नेगेटिभ मार्किं दङ। मोनसे हायाब्ला काट खालामजागोन। जोंहा जन वाइस नायोबा लोगोफोर जोंनि आसाम स्टेटआवहाय लोगोफोर टटेल बेसेबां पस्ट दङ 349 पस्ट दङ दे लोगोफोर। दा नोंथांमोना बेखौ नायनानै लाबानो जाबाय। ओमफ्राय जोंहा बबे केटेगरियाव बेसेबां दङ बबे बेंकआव बेखौ नोंथांमोना नुगोन आरोखि ना केटेगरि हिसाबै नोंथांमोना बेखौ नायनो हागोन लोगोफोर। देन लोगोफोर प्रिलिम्स एग्जामनि थाखाय नोंथांमोननि सेन्टाराहाय माहाय जागोन एग्जाम सेन्टारा डिब्रुगड़ गुवाहाटी जरहाट सिलचर तेजपुर दं दे लोगोफोर। ओमफ्राय मेन एग्जामनि थाखाय डिब्रुगड़ गुवाहाटी जरहाट सिलचर बे मोनब्रैल' दे लोगोफोर। दा प्रिलिमिनारि एग्जामनि थाखाय जायगाया मोनबा ओमफ्राय मेन एग्जामनि थाखाय मोनब्रैल' जायगा दं दे लोगोफोर। मोनसे खम जाहैबाय जोंना बेवहाय आसाम स्टेटनिया। दा बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालामनायदो। नोंथांमोना जायफ्रा जेनेरेल फरायनायब्लाबो नोंथांमोना ग्रेजुवेट डिग्री पास जानानै दङब्ला नोंथांमोना इन्टारेस्टेडब्ला एप्लाइ खालामनो हागोन लोगोफोर। लास्ट डेटआ 28 तारिख आगस्टसिम दे लोगोफोर। एक्सटेनसन खालामनानै होबाय बिथांमोनहाय पस्टपन खालामनानै। दा एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय जायफ्रा इन्टारेस्टेड एजुकेसन क्वालिफिकेसन इलिजिबिलिटि क्राइटेरिया गोरोबोब्ला लोगोफोर
नोंथांमोना भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालामना होलायदो आरो नोंथांमोना गोबां दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै चेनेलावहाय एक्टिभ थाबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर बिदिब्ला आङो दिनै भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबनो सानबाय थेंक इउ फर वाचिं सि इउ एगेन बाय बाय एन्ड टेक केयार लाभ इउ अल नाइस टु मिट इउ बाय बाय